हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर फेसबुकआव जोङो फट'स आपल'ड खालामनानै माबोरैहाय गोबां रां खामायनो। नंगौ लोगोफोर जोङो फेसबुकआव फट'स आपल'ड खालामनानै रांखौ खामायनो हायो। बेफोरबायदि गोबां रोखोमनि टुल्स दङ फेसबुकआव, जेरावनोखि जोङो भिडिअसनिफ्राय फट'सनिफ्राय जोङो रोखोमनि रांखौ आर्निं खालामनो हायो फेसबुकनिफ्राय। नाथाय नोंथाङा गोरोन्थि मावोब्ला नोंथाङा थाइसेबो रां आरजिनो हानाय नङा फेसबुकनिफ्राय। फेसबुकआ मोनफ्रोमबो प्रटेक्ट मासावनो मास मोनसेयाव खनसेबाबो खननैबाबो मोनसे आपडेट लानानै फैबाय थायो। नाथाय दा बे फेसबुकनिफ्राय रां खामायनाया गोदान नङा, गोबाव समनिफ्रायनो गोबाङानो फेसबुकनिफ्राय फट'स आपल'ड खालामनानै रांखौ आर्निं खालामगासिनो आरो गोबां रां खामायगासिनो। नोंथाङाबो जुदि फेसबुकनिफ्राय फट'स आपल'ड खालामनानै रांखौ खामायनो सानदोंब्ला नोंथाङा मा खामानि मावनांगोन, नोंथांनि क्राइटेरिया मा जानांगोन, एलिजिबल माला जागोन, बबे टुल्सआ नोंथाङा एलिजिबल जानांगोन, इनेबल जानांगोन, बेफोर गासैबो डिटेल्सखौ आं बे भिडिअनि गेजेरजों आङो सर्टैबाबो आङो खिन्थालांजोबनो सेस्था खालामगोन। अके, अब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। लोगोफोर गोबाङानो गोबां समनिफ्रायनो फट'सनिफ्राय आर्निं खालामबोगासिनो दं, गोबां आर्निं खालामबोगासिनो दं। नाथाय गेजेर ससेयाव बिथांमोननि आर्निंआ स्टप जादों। मानो जादों होनब्ला बिथांमोना गोरोन्थि मावदों। मा गोरोन्थि मावदों बेखौबो आं खिन्थालांगोन। नोंथाङा मा मावनांगौ मा मावनाङा बेखौ आं नोंथांमोननो खिन्थालांबाय थागोन। लोगोफोर फार्स्टआवनो आं नोंथांमोननो खिन्थानि, नोंथाङा जुदि फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो सानदोंबा नोंथांमोना बेखौल' मिथिनो लुगैदों नङा होमबा, जे जोङो मा खालामनांगोन फेसबुकआव, जे फेसबुकआवथ' आंना गोबां फ्रेन्ड्स दङ बा फल'वार्स दं, नाथाय आं फट'स आपल'ड खालामबाय थायो, नाथाय फट'निफ्राय आंना दाबो आर्निं जायाखै, रांखौ खामायनो हायाखै। माबोरै खामायगोन होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो खिन्थानि। फट'निफ्राय रांखौ खामायनो थाखाय बिनि जेबो फल'वार्स बा फ्रेन्ड्स बा बिनि जेबो क्राइटेरिया गैया लोगोफोर। आरो फेसबुकआ नोंखौ इनभाइट खालामगोन होनना बुंदों, नाथाय नोंथाङा फेसबुकनि इनभाइट खालामनायखौ नेबाय थायोब्ला नोंथाङा मालाबाबो रांखौ खामायनो हानाय नङा। नोंथाङा बिनि थाखाय स्मार्ट वर्क खालामनांगोन। नोंथाङा बिनि थाखाय खामानि मावनांगोन। मा खामानि मावनांगोन होनबा सिगाङावनो आं खिन्थाखाबाय, बिनि जेबो क्राइटेरिया गैया ना, इसिखिनि फल'वार्स नांगौ, इसिखिनि फ्रेन्ड्स नांगौ, इसिखिनि वाट्स टाइम नांगौ, बेफोरबायदि जेबो गोनांथि गैया। नंगौ, इन स्ट्रिम एड्स लं भिडिअसफोरनिफ्राय रां खामायनो थाखाय इन स्ट्रिम एड्सखौ मोननो थाखाय 5000K नांगौ आरो 60,000 वाट्स टाइम नांगौ मिनिट। नाथाय बे फट'आव नोंथाङा जेबो क्राइटेरिया नाङा, बेयाव जेबो फल'वारनि जेबो गोनांथि गैया। नोंथाङा 500आनो जा, 1000आनो जा, 2000आनो जा, जेसेखिनि फल'वार्सआनो जाया मानो, फट'सनिफ्राय नोंथाङा रांखौ खामायनो हागोन। बास नोंथाङा मोनसे टुल्सआ इनेबल जानांगोन। बे टुल्सआनो जाहैबाय बनास। बे बनासखौ साफ्रोमबो मोननो हायो। लं भिडिअस हगारग्रायाबो, शर्ट्स भिडिअ हगारग्रायाबो, रिल्स हगारग्रायाबो आरो फट'स आपल'ड खालामग्रायाबो बे बनासखौ मोननो हायो। नाथाय बेखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन बेखौ आं नोंथांमोननो खिन्थालांनोसै। आरो फट' आपल'ड खालामनानैबो गावनि निजानि केमेराजों फट' खेबसेयावबो नोंथाङा बे गोरोन्थिखौ मावोब्ला नोंथाङा रांखौ खामायनो हानाय नङा। फार्स्ट नोंथांमोननो आं खिन्थानि, सानसेयाव नोंथाङा मोनब्रै मोनबा बेफोरबायदिनो फट' पस्ट होबाय थानांगोन, फट' होबाय थानांगोन। नाथाय बे फट'आ गुबुननि जानो मोननाय नङा, गुबुननिखौनो इडिट खालामदेरनानै गावनि प्रफाइलाव बा गावनि पेजाव हगारनो मोननाय नङा। नोंथाङा जुदि गुबुननि फट' हगारनो सानो, अब्ला नोंथाङा गावनि फट'खौ हगारनो साना, अब्ला नोंथाङा फेसबुकआवनो मोनसे आपडेट फैखादों जिथु AI मेनेज। बेयाव AI नि थ्रुयै नोंथाङा फट'खौ AI बानायनानै, AI आव कनभार्ट खालामनानै नोंथाङा बिनिफ्राय शर्ट भिडिअबो बानायनानै नोंथाङा बिनिफ्रायनो आपल'ड खालामनो हायो। फेसबुकआ बुंदों जे नोंथाङा जुदि गुबुननिफ्राय फट' आपल'ड खालामनो सानदोंब्ला जोंनि टुल्सआवनो, जोंनि एप्लिकेसनावनो मोनसे टुल्स होनाय जादों AI। बे AI निफ्राय नोंथाङा जेनेरेट खालामनानै नोंथाङा आपल'ड खालामनो हायो। बेयाव नो इसु, बेयाव जेबो प्रब्लेम गैया। नाथाय गुबुननिफ्राय नोंथाङा गुबुननि फट'सखौ नोंथाङा लानानै जिखुनु गुबुननिफ्राय लानानै नोंथाङा नोंथांनि प्रफाइलाव बा पेजाव हगारोब्ला नोंथाङा बै गुबुन मानसिया नोंथांनो, बिनि अनारा नोंथांनो स्ट्राइकबो हरनो हागौ। अके, स' लोगोफोर बिनिखायनो जोङो गुबुननि फट'सफोरखौ लानानै गावनि प्रफाइलाव हगारनाङा, गावनि पेजाव हगारनाङा, भिडिअसबाबो फट'सबाबो। मानो होनबा बैयो गावनि माबा मोनसे बेनिफिटनि थाखायसो बेबो मोनसे फट'खौ बानायदोंमोन। बेखौ नाथाय नोङो कपि खालामनानै नोंनि चेनेलाव बा नोंनि प्रफाइलाव हगारबाय। नाथाय बियो बिदि खालामोब्ला फेसबुकआ बेखौ एक्सेप्ट खालामा होनना बुंदों। बेनिखायनो जोङो गावनि जेन्युइन, गावनि रियेल फट'खौ नोंथाङा गावनि मबाइलजोंनो खेबनानै फट'खौ हगारनांगौ। नाथाय गावनि मबाइलजों हगारसेयावबो जुदि बेफोरबायदि आर्निंखौ नोंथाङा मोनाखै, नोंथाङा मा खालामदों, नोंथाङा बेयाव गोरोन्थि मावदों। मा गोरोन्थि मावदों आं नोंथांमोननो बेखौबो खिन्थागासिनो, आरो नोंथाङा बेखौ मावनो नाङा। खोनासं लोगोफोर, बनासखौ जोङो इनेबल खालामनो थाखाय आं सिगाङावनो खिन्थाखाबाय, बिनि जेबो क्राइटेरिया गैया। नोंथाङा दैलि नोंथाङा फट'खौ गांब्रै गांबा बेफोरबायदि पस्ट होबाय था, मोनब्रै मोनबा नोंथाङा पस्ट होबाय था। भिउस फैयाखै, कमेन्ट्स फैयाखै, जेनेबा कमेन्ट्स फैयाखै, लाइक्स फैयाखै, बे सिन्था खालामनाङा। नोंथाङा हगारबाय था, गुबुननि खोथाखौ खोनासंनाङा। नोंथाङा हगारबायल' था। जिखुनु फट' नोंथांनि मबाइलजों खेबनानै मोनसे मोजां मेसेज
नि फटक बा जिखुनु मोनसे बबे माबायदिया साबजाथाव बेखौ नोंथाङा नोंथांनि हिसाबै बेखौ हगार। नाथाय निउड फटक बा बेफोरबायदिनो मोनसे गुबुननि थाखाय माबा मोनसे हार्मफुल बा एक्सिडेन्टलि जानाय फटक बेफोरखौ नोंथाङा हगारनो नाङा। जास्ट नोंथांनि माने फेमिलि बा नोंथांनि एक्टिभिटी जानाय लोंनाय बा नोंथांनि सिनारि नोंथांनि माने बेफोरबायदिखौ नोंथाङा हगार जायो। जिखुनु नोंथाङा एडिट खालामनानैबो हगार जायो। बेयाव नोंथाङा मोनसे स्टेटासबो होजायो। बिनिफ्राय नोंथाङा दैलि नोंथांना इंगेजमेन्टआ बारायगोन, कमेन्टस लाइक फैनाय जागोन। अब्ला बेबायदि खालामबाय थायोब्ला नोंथांना बानासा इनेबल जागोन। जिथु बनास ना फेसबुकनि बियो इनेबल जागोन। गोसोआव ला लोगोफोर, बनास इनेबल जायागौ माने नोंथांनि फट' हगारब्लाबो नोंथाङा बे फट'निफ्राय रांखौ मोननो हानाय नङा। बनासा नोंथाङा इनेबल जानांगोन। ओंखायनो बनासखौ इनेबल जानो थाखाय नोंथाङा दैलि फट' हगारबाय थानांगोन आरो मोनफा मोननै नों गेजेर लं भिडिअसबो हगारनांगोन। लं भिडिअस हगारग्रायाबो बनास मोनो लोगोफोर, नाथाय फटक हगारनांगोन लोगोसे बे फेसबुकनि बनासनि थाखाय। बनासखौ इनेबल खालामनो थाखाय लोगोसे फटकबो हगारनांगोन आरो गेजेर लं भिडिअसबो हगारनांगोन। अब्लानो नोंथांनि माबाया बनासा नोंथांना इनेबल जागोन। नाथाय नोंथांखौ बुंदों फेसबुकआ माने इनभाइट खालामगोन बे बनासखौ इनेबल जानो थाखाय जों निजे गावनो इनभाइट खालामगोन होनना बुंदों। नाथाय बेफोरबायदियाव जोबोद खम चान्स जे माला इनेबल खालामगोन। नाथाय नोंथाङा जुदि कन्टिनिउ नोंथाङा टारगेट खालामोबा बनासखौ, अब्ला नोंथाङा दैलि फट' हगारबाय थानांगोन, गेजेर लं भिडिअ हगारनांगोन। बे मोनसे गोसोआव ला। आरो नोंथाङा जुदि गावनि निजानि फट' हगारनानै नोंथाङा मा गोरोन्थि मावोब्ला रांखौ मोननाय नङा। हमनानै ला नोंथाङा बनासखौ मोनबाय, बनासा इनेबल जाबाय, सेटआपबो खालामबाय। बिनि उनाव नोंथाङा गावनिनो फट' हगारगासिनो, नाथाय नोंथाङा बिनिफ्राय रांखौ मोनाखै बा डिजेबल जाना होफिनबाय। बियो मानि थाखाय जायो मिन्थिगौना? नोंथांनि टाइटेलनिफ्राय जायो। बे टाइटेलाव नोंथाङा मा लिरदों? फटकआथ' नोंनि निजानि। आरो सोरबा मा खालामो, फटकआवनो आरो लिरनानै होबावो कि लाइक खालाम, कमेन्टस खालाम। बे मेन माने बेफोरबायदि माने नै एसेखिनि नैबे फटकआव नैबे मानसिखौ सोरबा नागिरनानै होनो हायोबा एसेखिनि रां मोनगोन, नोंथांनि बेंक एकाउन्टआव सोना हरगोन, 2K 3K 5K बेफोरबायदि लिरनानै हरोना, बेफोराव माने भुल खालामो गोबाङानो। बेफोरबायदि लिरनो नाङा। आरो फटकआव लिरदोंब्लाबो मोजां मेसेजखौ मोजां लिर। गुड मर्निं, गुड इभिनिं, हाय, हेल' बेफोर जेबो नङा। नाथाय बेयाव गोलाव मेसेज हरोबा माने क्लिक बेट जायो। माने गोलाव नोंथाङा जुदि बेयाव माबा मोनसे लिरनानै हगारो, बेयाव क्लिक बेट जायो। लाइक कमेन्टसखौथ' दा लिरखा। आरो टाइटेलावबो बेफोरबायदि लिरनो नाङा। गोबाङानो मा खालामो, अननानै लाइक शेयार खालाम, कमेन्टस खालाम, अननानै ओरै खालाम, बेफोरबायदि लिरोना टाइटेलाव। बेफोरबायदि लिरनो नाङा। आरो हेशटेग लागायो। हेशटेगखौ 3-4 अभार हेशटेग लागायनो नाङा। गोबाङानो माने बिराद बुरजा हेशटेग लागायो नंनाय नङैनो। माने बेयाव बबेबा मोनसे हेशटेगा जे क्लिकबेट जानानै दङ बेखौ मिन्थिया। ओंखायनो 2, 3 बा 4नि अभार नोंथाङा हेशटेग लागायनाङा। आरो टाइटेलाव मोजाङै होनांगौ। अके, टाइटेलखौ मोजाङै लिर, सर्टै बा मा दं मा जायगा बेफोरखौ खिन्था, बा मा खालामदों बेखौल' खिन्था। बास बेयाव लाइक कमेन्ट शेयारनि नोंथाङा जुदि बेफोरबायदि वर्ड लिरोब्ला नोंथांनि बेयो आर्निंनि बे सेटआपनि अपसना इनेबल जानाया डिजेबल जाफिनगोन। बिनिखायनो जोङो गावनि निजानि फट' हगारदोंब्ला टाइटेलखौबो मोजांखौनो हो आरो गुबुननि भिडिअस, गुबुननि फट'सफोरखौ हगारनो नाङा। आरो बेफोरबायदि हगारनानै लादोंब्ला दानो डिलिट खालामख्ला। नङाबा डिलिट खालामालासिनो दोनबाय थायोब्ला नोंथाङा गावनिनो भिडिअ, गावनिनो फट'स हगारोब्ला बियो सेटआपनि माबाया बनासनि अपसना बियो इनेबल जानाय नङा। बेनिखायनो लोगोफोर बेखौ गोसोआव ला। गोबाङानो रांखौ आर्निं खालामगासिनो फटकनिफ्राय। इन फिउचार बेफोरबायदि गोरोन्थि मावोब्ला नोंथांनि आर्निं खालामनायाबो स्टप जालांगोन। नोंथाङा बिनिफ्राय आर्निंखौ खालामनो हानाय नङा। अके लोगोफोर, आरो मिथिनो गोनां आरो बुंनो गोनाङाथ' जोबोद गोलाव दङ। बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया। बायदि रोखोमनि मेन पइन्टखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। नोंथाङा जुदि फेसबुकनिफ्राय रांखौ थाबैनो आर्निं खालामनो लुबैदोंब्ला जेसेनो हायो एसेनो दैलि नोंथाङा फट'स हगारबाय था, गेजेर भिडिअसबो हगारबाय था। जेब्ला नोंथांनि बनासा इनेबल जाबाय, अब्ला नोंथाङा लं भिडिअ, सर्ट्स भिडिअनि गोनांथियानो गैबावा। फटकनिफ्रायनो नोंथाङा गोबां रां खामायनो हागोन। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नोंथाङा गोसोआव ला आरो बेफोरबायदिनो फल' खालामलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन खालामनानै हो। आरो हायोबा बे फेसबुकाव नायदोंब्ला आंनि फेसबुकखौ फल' खालामनानै हो, जाहाथे बे फेसबुकावबो बेफोरबायदिनो इनफरमेटिभ नोंथाङा भिडिअ नुबाय थानो मोनगोन। अके, अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा, बाय बाय एन्ड टेक केयार।